आइन सिफायनायनि मुङाव पुलिसा मबाइलनि केमेराजों नोंथांनि गारिखौ फट' लादों नामा? माब्लाबा नोंथाङा हेलमेट गानालासिनो गारि सालायफुबाय थानाय समाव पुलिसा उनजों फैनानै केमेरा खेबदों नामा? नाथाय बे बाराव सरासनस्रा सुबुंफोरनि सायाव बेबायदि खालामनो मोननाय नंलिया पुलिसा। बे बारनिफ्राय जुरिमानानि मुङाव दादागिरि खालामनो मोननाय नंलिया ट्रेफिक पुलिसा। मानोना रायजोआव फोसावबाय ट्रेफिक पुलिसनि गोदान एसओपि। लानानै फैबाय बे समनि मोनसे गोदान आपडेट। नंगौ, बे समाव लानानै फैदों ट्रेफिक पुलिसनि गोदान एसओपि सोलायनायनि सायाव मोनसे गिदिर रादाब। बे बारनिफ्राय पुलिसा मबाइलनि केमेराजों खेबनो मोननाय नंलिया गारि मटरनि फट'। पुलिसा मबाइल केमेराजों फट' लानानै जुरिमाना फोनांनो हानाय नंलिया सरासनस्रा सुबुंफोरखौ। पुलिसा गावनि गोसो बायदि जुरिमाना फोनांनो हानाय नंलिया सरासनस्रा सुबुंफोरखौ। बे गोख्रों बिथोन ट्रेफिक पुलिसनिसिम रायजो सरकारनिफ्राय। गावसोरनि मबाइलजों फट' खेबनानै जुरिमाना फोनांनायखौ गनायनाय नंलिया। बे बारनिफ्राय POS डिभाइसजों लानाय फट'फोरखौल' नाजावनाय जागोन। फट' खेबनाय लोगो लोगोनो गारि बिगोमाया थाबैनो खौरां मोननांगोन। आरो बे समाव ट्रेफिक पुलिसनि गोदान एसओपिखौ फोसावबाय। पुलिसा मबाइल केमेराजों फट' लानानै जुरिमाना होनो हानाय नंलिया सरासनस्रा सुबुंफोरखौ। पुलिसा गावनि गोसो बायदि जुरिमाना होनो हानाय नंलिया। रायजोआव सालायबाय ट्रेफिक पुलिसनि एसओपि। POS डिभाइसजों लानाय फट'फोरखौल' नाजावनाय जागोन। गारि बिगोमाया लोगो लोगोनो मोननांगोन जुरिमानानि मेसेज। फुंनि समाव सेबखांनानै हरसिम जुरिमाना फोनांनो हानाय नंलिया पुलिसा। 179 क्लस 1 नि सोलायै 177 धारायाव जुरिमाना फोनांनो बिथोन। बे दफानि सिङाव जुरिमानाखौ 1000 रांसिम खमायनाय जागोन। मबाइल केमेराजों फट' लानानै न' पार्किंनि जुरिमाना फोनांनो मोननाय नंलिया पुलिसा। जुरिमानानि मुङाव दादागिरि खालामनो मोननाय नंलिया पुलिसा। जुरिमाना होनायखौ सिगांनि रुजुनायाव 1000 रां खमायनाय जादों। नंगौ, बे समाव लानानै फैदों ट्रेफिक पुलिसनि गोदान एसओपि सोलायनायनि सायाव मोनसे गिदिर रादाब। बे बारनिफ्राय पुलिसा मबाइलनि केमेराजों खेबनो मोननाय नंलिया गारि मटरनि फट'। पुलिसा मबाइल केमेराजों फट' लानानै जुरिमाना फोनांनो हानाय नंलिया सरासनस्रा सुबुंफोरखौ। पुलिसा गावनि गोसो बायदि जुरिमाना फोनांनो हानाय नंलिया सरासनस्रा सुबुंफोरखौ। बे गोख्रों बिथोन ट्रेफिक पुलिसनिसिम रायजो सरकारनिफ्राय। गावसोरनि मबाइलजों फट' खेबनानै जुरिमाना फोनांनायखौ गनायनाय नंलिया। बे बारनिफ्राय POS डिभाइसजों लानाय फट'फोरखौल' नाजावनाय जागोन। फट' खेबनाय लोगो लोगोनो गारि बिगोमाया थाबैनो खौरां मोननांगोन। आरो बे समाव ट्रेफिक पुलिसनि गोदान एसओपिखौ फोसावबाय। पुलिसा मबाइल केमेराजों फट' लानानै जुरिमाना होनो हानाय नंलिया सरासनस्रा सुबुंफोरखौ। पुलिसा गावनि गोसो बायदि जुरिमाना होनो हानाय नंलिया। रायजोआव सालायबाय ट्रेफिक पुलिसनि एसओपि। POS डिभाइसजों लानाय फट'फोरखौल' नाजावनाय जागोन। गारि बिगोमाया लोगो लोगोनो मोननांगोन जुरिमानानि मेसेज। फुंनि समाव सेबखांनानै हरसिम जुरिमाना फोनांनो हानाय नंलिया पुलिसा। 179 क्लस 1 नि सोलायै 177 धारायाव जुरिमाना फोनांनो बिथोन। बे दफानि सिङाव जुरिमानाखौ 1000 रांसिम खमायनाय जागोन। मबाइल केमेराजों फट' लानानै न' पार्किंनि जुरिमाना फोनांनो मोननाय नंलिया पुलिसा। जुरिमानानि मुङाव दादागिरि खालामनो मोननाय नंलिया पुलिसा। जुरिमाना होनायखौ सिगांनि रुजुनायाव 1000 रां खमायनाय जादों। खालि POS डिभाइसजों लानाय फट'फोरखौल' नाजावनाय जागोन। गावसोरनि मबाइलजों खेबनाय फट'खौ गनायनाय नङा जुरिमानानि थाखाय। बे बारनिफ्राय जुरिमानानि मुङाव दादागिरि खालामनो मोननाय नंलिया ट्रेफिक पुलिसा। आरो बे गोख्रों फोसावथायानो जाबाय ट्रेफिक पुलिसनिसिम रायजो सरकारनिफ्राय।